आं फुख्रि जावहोदोंमोन नायलांनै माने दैया रानजोब्बाय नालाय खदालब्रै ससे जावहोदों नायलांबाय था आं खेबलांनि आंनि फुख्रि नैलाय नै लामाखौ हा गाथिजोब्बाय हाग्राखौ एबारसो एवस्रांगोन सावथालफोरखौ जावहोदां सावथालफोर जावगासिनो दङ नैबे जावखांबासो बे हाग्राखौ फोसाबगोन जावगासिनो दं दाबो हाथ'वाखै हायाबो हनै अखा हाबा सुस्र'बोफिनजोबसिगोन बियो मोजां जावाखिसै नालाय नैबे गोजौ सुग्रा बियो नैबे ना थाखोमाग्रा मुरा ओरैबो दं नै नायलां गाइसफोर नायलांबाय था मोजां नुयोबा लाइक हर शेयार हर साबसक्राइब खालायनानै हो लोगोफोर नै हा गारखोग्रा बेलाय ओंखाम जागासिनो दं दायो आं न'आव फैबाय नै दायो आं न'आव फैबाय फुख्रिनिफ्राय फांखा जानोसां जिरायनानै